नै लोगोफोर नारें खानोसै आरोना नारें खानानै नारें खाजि लगायनानै जागोन दिनैहाय नै नारेंफोरा जि थाइना दंखायो रिदि रिदां मोनलाजोब्बाय नै बेयावबो थखासेयावनो थाइथामखा खेबसेनो ओमफ्राय नै इयावबो मोनबाय नै थाइनैबो नै ओइथिंजायबो दङ ओइ नै बैथिंजायबो इदिनो थाइजोबनानै दङ फिथाइ दंजोबो जेथिंबो फिथाइ गोजा बिराद थाइदों माने सिं सिं बिराद दङ ओइथिंजायबो दंजोबो नारें फिथाइ गोजा दायो आङो गोमोन गोमोनखौ नायनानै खानोसै नै थाइसेया गोमोन इखौ खानोसै नै थाइनैखौबो खानोसै नै थाइथाम खाबाय आङो नारेंखौ लगायनोसै नै दाना लोगोफोर नारेंखौ लाबाय नै इनिफ्राय नै बेयावहाय बानलु संख्रि लादों नै बानलु इनिफ्राय सामब्राम गुफुर संख्रि हालदै लादों हाना जानोसै न' थाइसे लानोबा आयौ मेगनाव हाबबायहाय मेगनाव हाबो naring naring enggak bisa naring naring enggak bisa थाइनैयानो जासिगोन नै थाइनैखौल' लगायग्रोनोसै आं गिदिर गिदिरथारना जाख'जोबनो हानाय नङा जाग्राबो रावबो गैया थाइसेखौ दोनथ'नोसै बरिया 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 संख्रि जाना दै एसेल' जादै जादों नों संख्रि मामि थाव लगायना जाखानोसै ना मामि न गोथै जाना होदों हाखांजोब्बाय दाना थबसियाव माबा देनोसै बानलु देनोसै गोखैखौनो होथारदोहाय मामिया जानाया दे बानलु बिदिया मामिया बानलुखौ जानो हाया दे गोथाव मोनदों मामि मामिया जि जाखाबाय नै गोखैखौनो नोंना इथिंजाय दै मामि दै इथिंजाय नोंनि आव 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 गोखै गोखै इथिंखौ दांना दै आलौजोबोसो इथिंजायनिखौ जा बानलु आलौसिगोन आखाइ सुनथ' इथिंजायनिखौल' जा दै मामि इथिंजायनिखौ जानांला दै बानलु आलौवो दै जानोसै दाना नै लोगोफोर बिमा फिसा साथामजों आबौआ जागौमोन नामाथाय सोंहरलाय आबौ आबौ जानो जानायसै नै बानलु आलौनायखौ जाना दे मामि नोंना इथिंजाय दा जानानै आलौबा गाबोन
Mana jarang bawa? Boriya gotaw. Sabrang modomfru kadang. Nah. Apa jangan kembali hor. Bapak jangan apa? Ini kerak. Tidak. Itu dia lu kan. Jangan hakan hala babu. Jangan hakan hala. Alu deng. Hindu ko tahu mendeng. Rabungan. Ibar bandeng cik bisa. Bandu ko sa panang akon. Berapa ya yang? Irani, ang nagkakci bay day. Ay, ko bener. Hot. Ko bener. Ini kelam. Samos selai जोबबाय गथ'फ्रा आंहा सामस मोनासैनि आखाइजोंनो होख्लायलोसै जानाया दानिया जाखांजोब्बाय सेस खतम गासिखौबो जाखांजोब्बाय आरो ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनसिगोनलाय ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो बाय बाय